बेफोर सियाल बोराय जों जोबथाबगासिनो दं बिसोरो सियाल बोराय गुन्दा मानसिफोर बिसोरो गेसाव बेदर नागिरबाय थायो बोरायबाबो जोलागासिनो जों सानाव फाले एकदम आरो सानैयाथ' थांखाबाय मैया आं दाख्लै बुंदोंमोन ना सानै बोराय थांनांगौ दं बे बोराय सानै सियाला बिसोरनोमोन आरो सासे दंबावो आरो सासे थांबाथाय थाल्ला जाथारबाय माने बे सियाल बुन्दा माखासेफ्रा जोंनि इउपिपिएलआव गैलिया बिथांनि जिखिनि भट जों बयबो मिथिखागौ जों 4 लाख भट बिथाङा मुसलमाननि लादों आरो 1 लाख भट बिथाङा आदिबासि लादों आरो बे बाराव जोङो खालि आधाल' भट नागिरदों जोंनो मुसलमाना आधा होनांगौ हाग्रामानो जेसे होदों बेनो आधा नांगौ आदिबासिखौ जोंनो एसे नांगौ अब्लानो हाग्रामाया बे बाराव 0 माने मोनसेबो सिट बे देरहानो हाया बे दिनैनि बिटिसिनि राजनितिकनि सिनार फैगौ बिधान सभाखौ टारगेट खालामनानै जोंनि जि इयुथ बे इयुथआ थांनाय साननिफ्रायनो जोङो चलो बिटिसि पाल्टाय आरो सासेर बारि जाय बे मोनसे प्रग्राम आरो लोगोसे जोङो डिस्ट्रिक्ट वाइसआव मोनफा मोनफा बाइक रेलि लादों दिनै बिनिनो काजलगाव चिरां डिस्ट्रिक्टआव दिनै गेदेर माने बाइक रेलि बेयाव प्रग्राम जादों जोङो बेखौनो सानदों जे जोंनि जि सेंग्रा लाइमोनफोर बे बाराव गोबां गोसायै बोलो होनानै जि हाग्रामानि जि थकबाजि मोनसे सरकार जि माने लुन्डन सरकार जाख्ल'नायनि सरकार आरो जोंनि इयुथखौ जिबायदि नंखाय खोथा होनानै थगायनानै बिथांमोनहा सरकारि फैसाखौ माने सरकारि फैसाखौ जाख्ल'दों बिनि एगेन्स्टै जोङो गसंथानायनि सिमांजों बे रेलिखौ लादों जों बे बाराव जि माने सिन्ताजों बा जि थासारियाव हाग्रामा महिलारि बिथाङा बांगालफोरनि मुसलमानफोरनि भटखौ थगायनानै लादों आदिबासिफोरनि भटखौ थगायनानै लादों बेखायनो बे बाराव जोङो सैथो खोथाखौ बुंनानैनो जोङो बिथांनि जिखिनि भट जों बयबो मिथिखागौ जों 4 लाख भट बिथाङा मुसलमाननि लादों आरो 1 लाख भट बिथाङा आदिबासिनि लादों आरो बे बाराव जोङो खालि आधाल' भट नागिरदों जोंनो मुसलमाना आधा होनांगौ हाग्रामानो जेसे होदों बेनो आधा नांगौ आदिबासिखौ जोंनो एसे नांगौ अब्लानो हाग्रामाया बे बाराव 0 माने मोनसेबो सिट बे देरहानो हाया बे दिनैनि बिटिसिनि राजनितिकनि सिनार इउपिपिएलनि सिनियर लिडारफोरा बेफोर सियाल बोराय जों जोबथाबगासिनो दं बिसोरो सियाल बोराय गुन्दा मानसिफोर बिसोरो गेसाव बेदर नागिरबाय थायो बोरायबाबो जोलागासिनो जों सानाव फाले एकदम आरो सानैयाथ' थांखाबाय मैया आं दाख्लै बुंदोंमोन ना सानै बोराय थांनांगौ दं बे बोराय सानै सियाला बिसोरनोमोन आरो सासे दंबावो आरो सासे थांबाथाय थाल्ला जाथारबाय माने बे सियाल बुन्दा माखासेफ्रा जोंनि इउपिपिएलआव गैलिया एकदम नंखाय बिथांमोना जोंनि दोलोआव बिराद गेसाव आरो दासिमबो गावसोरखौनो माने मोनसे गाज्रि मोनसे परिबेसाव दाबो गावसोरखौ सलायनानै लानो नागिरो आं मोजाङै खोथाखौ बेफ्रुसारै बुंनो लुबैयाखिसै खिन्थु बुजिनानै ला गेसाव बेदर जानो नागिरग्राफोर दा गेसाव बेदर जानो नागिरग्राफोरखौ जों जोंनि दोलोआव दोना बुंखांबायानो सानै दंमोन मैया थांबाय आरो सासे दंबावो दिनै मोनायाव थिगसे जोदों दिनै नङाबा गाबोन बेबो थांथारनांगौ आरोखि नोंथांमोना लाइमोन हिसाबै गिदिंगासिनो दङ लाइमोन हान्जा हिसाबै बिटिसिनि लाइमोनफ्रा माबायदि नोंथांमोननि दोलोखौ अनसायनायनि थाखाय लादों मोनसेल' खोथा आङो आपकामिं इलेक्सनाव लाइमोनफ्रा जिबायदि जोङो बिबान लागोन बे बाराव जोंहा पुरा बिसास दङ बिसेसकरि जों दा जि रेलि लादों चलो बिटिसि पाल्टाय सासेर बारि जाय बिनि मिनिङानो जाहैबाय दहाय बुंनाय बायदि हाग्रामाया मुसलमानफोरखौ थगायदों आदिबासिखौ थगायदों माने हानि पाट्टा होगोन होनदोंमोन आरो 80% भट लानानै मुसलमानफोरनो बियो दिनै गांसेबो 2 लाखनि चेक होआखै आरो लाइमोन होनफ्लादों लाइमोनथ' नङा लाइमोनखौ माने कनसेप्ट बानायनानै बिथांमोना प्राइमारिनि बोराय मानसि प्राइमारि बडिनि बोराय बुरि गावसिनि गोसो खुमानानै दोननाय माने दायबरसो खुमानाय बिदा फंबाय बिबाजै मोनसे न'खराव 10टा खरि लादों आरो 20 लाख खरि मोनसे न'खराव फैसा आरजिदों आरो बिसोरो सरकारि फैसाखौ पुरा मिसइउज खालामदों माने बे जोंनि बर' जाथिनि सिमांनि बाहेराव बे इयुनाव मा जागोन बेखौ दोनथ'बाय दिनैनि समाव बे बर' जाथिनि सिमांनि बाहेराव
आरो जों गासिबो बर' बेवहाय दा बे बर' जों जिखिनि मानसिया थांना दं बे जों थैजासिम आरोबाव जों साथाम माने बर'खौ परिचय होनो थाखाय दिल्लीयाव जोङो लकसभा बा रायजो सभायाव जोङो सांसद मोना बे जोंनि थांखिखामोन जे जोंनि जाथिखौ जोङो परिचय होनांगौ आफा उपेनि थांखिखामोन जे जोङो जोंनि हारिखौ बुहुम बिखायाव मोनसे गाबथाथि राजखान्थि भाबैबो गोरायै थिया थानांगौ बे खामानिखौनो दिनै जोंनि UPPL बा मानाव गिदिर जोंनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा मावदों। गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं एनवायरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं, जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 60008532886000489621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।